फुं टाइमाव खेबनाय आरोना इयो भिडिअ'आ जा मोजां नुखायो। ओरैबायदि हाजो गोजौआवसो दंफैयोना जोङो रियेलिटियाव नुयोबाथ' ओरैबायदि गोमोथाव आरोना। खालामबाय गोलैलायबाय थाबायदों नै लारि लारि फैबावबाय नालाय बाबा जाम्पिं खालामबावो बाबा होबाय बाबा नै फिसा फिसाया जि मोजां गेलेखायो बेयाव गाखोगोन दे नै होबाय नों हायो ना हायो होननाय बायदियैनो बाब्रे नायबाय थाथावथ' आरोना ओरैबायदि मोजां नुयो एसे गेलेनायखौबो बाबा बे हाबायबा मोजां मोनदों बैयो सासे गथ'आ ओइयो एसे गिदिरा ना मोजां मोनदों खोमा फिसा गोनां गोजा बैबो बिनि फिसा गोजानो बिसोरो गिदा थाङाखै ओइ मासे फैबावगौ बाबा होबावबाय गाखोनाया होबावबाय ओइथिं गाखोसिगोनलाय इयो बाबा ओइलाय दिरुङाव गाखोलायबाय
ओरैबायदि नायबाय थाथावथाव आरोना नि लामाखौ नुहुरफिनलाय जों फैनायनि लामाखौ ओइ लामा गोजा ओइ नों मासे थांबाय आंनि हाखर बेबायदि गेलेबाय मोख्रा नांगौ माइदि गाखोनानै थायो थैगोन बाहाराव ओइथिं माखासे अरलायगासिनो दं इनि आखाइ थोंसेनो हैलां खालामबावो बाबा गिथारा बाबा बोलायबाय बारहरबाय बै मासेयाबो ओंखारसिगोन दे बै मासेया ओंखारबा बेबो ओंखारो इलाय ओंखारबाय बै होबावबाय गाखोनाया नै जेबो फैबावा